जारुआलाय मा एसेबां गोथाव संनो रोंगौलै आदा गोथाव जामारदोंना फंबाय औलै अनजालु गोथाव संनो रोंथारगौ माथो नोंनानावा रोंगौ रोंनाया लोंदो लोंना होदो माथो दलद दाला थाबाय थाखो लोंगोन र' खर'आव एसे नांहांबायानो आंनिया थै आसोल फाल्थु बुंद्रायोलै नों गिलाससेयानो लोंखाङाखै खर'आवनो नांबायनो खाम गैया थाब थाब नांखायो बिनिया खर'आव खाम गैमारा होमबा आदा बेदर लाबोदोंमोन आङो दे होना गालां नांथ'ला नामा जारौ बुरजा बुरजा होखादों माथो नांथ'ला दे लागिबा दाय नांगौबा बिगोन जाख'नोनो हायाखै ओमफ्राय ओइ जारौ मा एसेबां गोथाव संनो रोंगौब्रा नोंलाय नोंसानि खाथि जानाय मोनबा नोंनि संनाय सानफ्रोमबो जाबाय थागौमोनलै आङो नंगौना नङालै फंबाय नंगौब्रा आदा मानो नङा जानो होमबालाय मालाबा मालाबा जाफैबानो जाबाय औ बा जारुआ नंमारगौ दे एसेबां गोथाव संनो रोंमारगौ आं दा न' थांनानैबो लुगैहैबावगोनसो जारौ सम सम नोंनि संनाय जाफैगोन दे आङो माने मालाबा मालाबा नोंनि आखाइनि संनाय जानो लुबैबा आङो बेदर लाबोगोन ओमफ्राय जानोसै नामा दे होमबा आदामोननो बेदरखौ नांथ'लाबा आं लांथ'नोसै दायो नांगौबा बिदे ना बेयावनो गालांनांगौ नांथ'ला दे बुरजा बुरजा होखादों माथो नानि जाख'नोनो हायाखै थां लांदो थां ओंखाम संदोंबा ओंखामजों जागोन दे बा ओंखामबो मोनजालायसिगोन आरो दे दिनै जारौनि संनायखौनो जालांजोबनोसै ओंखाम ओंख्रि बेदर न'आव थांनानै जाहैला आरो उदै बुंजासे जाना थांनांसिगोन बेनिफ्रायनो ना मा बुङो जारौ औ मा एसे लोखि बिनानावलै औ लोखियाथ' लोखि बिनानावमोन र' नोमबाजैयाबो बेसेबा लोखिमोनलै नाथाय गैया फिसालायानो खर' जाना होबाय फिसालानि मोखांखौ नुबानो रागा जोङो आं मोनथिगौना बेनि थाखायनो साला बिमाया थैबाय बा लोखिमोनलै लोखि हिनजावमोन मा जाबावनोलै खाफालानो गैया टेनसनलै आंहा जोबोद टेनसन खर'आव नांबायलै आंहाबो एसे साला ओइ आसोल सोरबाफोर गथ' फिसिनो ओंखारनाय दङ नामायोलै आङो आंनि फिसालाखौ फानगारगारगौमोनलै बिफा जानानै माबायदि खोथा बुंखो नोंलाय धै बे सुनि गथ'खौ आं इसेबो नायनो हाया मोनथिगौना इसेबो सुखुवा बिमानि खर' जाग्रासो बियो बिमानि खर' जाग्रा जिखिजाया सोरबाफोर फिसिनो ओंखारनाय दङबा बुंदोलै आसोल आं लाखिलालै टेनसनलै बिसोर सानैयानो बेसेबा टेनसन जाना दोङो आंहा दा साला बिमानि खर' जाग्रा गथ'खौ सोरबा जुदि फिसिनो ओंखारनायबा हरगौमोन आं हरनो हाबाथाय आरो आंहा जेबो टेनसनानो गैला बिनानाव सासे दङ बेखौ हाबा हरनोसै सोरबाफोर लांनो ओंखारबाथाय आंनो हरगोन खोना बिनानावखौ दिनै नायनि र' मा आदा बिनानावनि थाखाय बर नागिरगासिनो नामा औलै फंबाय सोरबा लांनाय मोनबा हरसिगौमोन आंहा होमबा दा टेनसना फ्रि जागौमोन बिनानावथ' बे खर' जाग्रा गथ'नि थाखायनो हाबा जानो नागिरा नाथाय आं हरथारगोन ओइ आदा आंनोनो हरदोब्रा आंनो लांगोन दे नोंनानावखौ नंगौना नङालै फंबाय नंगौब्रा आदा हरगोन ना आंनो खुनु बाधा गैया फंबाय लांजागोन आंथ' बेसेबा मोजांसो मोनगोन लांबा बरसो नागिरबाय थाखादोंमोन आं बिनि थाखाय दाथ' फंबाय नों लांबा मोजांसो जागोन बेसेबा बरबो नागिरनो नांला होमबानिया लांदोलै लांदो मागो जोबथाफोरावनो लांदो हागोबा खुनु बाधा नाय आंथ' बेसेबा मोजांसो मोनगोन नाम्बारखौ हरबानो जाबाय आदा जागोन दे दायो थांनो गोनाङाव हरगोन आं नों टेनसन खालामनाङा जेबो आं दङ ना आं दङ नाथाय फंबाय मोनसे प्रब्लेमलै मा प्रब्लेम आदा दा बिमानि खर' जाग्रा गथ'नि थाखाय हाबा जानो नागिरालै बियो हागौबा बिनि थाखायबो बिमा बिफा नागिरलै माने सोरबा सोरबि
गथ' नागिरबाय थायोना गथ' मोनिफोरबो दङ बेफोरबायदि सोरबा नागिरबाय थानाय मानसिफोर लोगो मोनबा खिन्थानाय आं आंनि फिसालाखौ हरगोनलै सोर नायबाय थानो दाबो बिमानि थानायखायसो नायनो हादों नङाबा सोर नायगोन दे आंथ' ज्राब गारनासो दोनगौमोन रखर गथ' ओरैनोबा नुबानो रागा जोंखायो बिमानि खर' जाग्राखौ साला आंनि लोखि हिनजावखौ बुथारबाय बियो दे आदा नों बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा आं दङना आं सानसेखालि सासे मानसिया गथ' नागिरबाय दङमोनलै दाबा मोनबायसो माइबा दे नोङो खबर लानाय फंबाय खबर ला आं हरगोन हरथारगोन आं 10,000 मोनबाबो हरगोन 10,000 नांलाया 5,000 मोनबाबो जागोनलै जागोन दे आदा जागोन नोङो बेफोरखौ टेनसन लानाङा जिखिजाया रिश्ता पक्का सनसुकिया आदा हा समझ ले भाई समझ ले रिश्ता पक्का हो गया तुम लोग का मेरा बहन का और तुम्हारा आंजों थांबाथाय बिहा जेबो टेनसन गैया जागोन मानो होनबा जोंहा जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय जेबो टेनसनानो गैखाया जेबो आंखाल गैया जोंहा मिनि जानो हागोन आंजों थांबाथाय न'आबो फाक्कानि गोजासो जोंहा होमबालाय मोजाङानो माथो जानायनि लोंनायनि जेबो टेनसन गैयाबा गैयाथ' नोंनानाखौ जुदि नोङो बे थमलाजों हरोबा सुखुयै थानो हागोनथ' नोंसा बिनानावा जोबोद सुखुयै थानो हागोन दे बिदिबालाय मोजांसो जाबाय जोबोर खुसिनि बाथ्रा बिदिबालाय रिश्ता पक्का हो गया रे रिश्ता तो पक्का हो गया नो टेंशन होमबा दिननिफ्राय नोंखौ बैनाय लिंखानोसै नङा होमबा बैनाय औ नंगौ थर' गुमै गावदावरि आयं लैथोसे आब'मोनखौसो बेसेबा गोसोखांसोदों आं दिनै मबाइलावबो रिचार्जबो गैया इनकामिंबो गैया फैसाबो गैया मबाइलावबो रिचार्ज सोनो माथो रावबो रुवाथिफोरबो नागिरफैला आङो थाहैगौमोन दा बेसेबा खस्थ' जादोंलै जोंहा सोलिनो बोरै सोलिनो बिदिबा आइयाबो खामानि मावनो हाला बेमार खालि बेमार सानाय सुनाय आदामोनाबो थाइसेबो हरा सासेया खामानि मावनो थांदों हरनांगौ सासेयाथ' आरो खोरजियासो थाहैबाय हिनजाव बुरि हाबा खालामनानै खोरजियासो थाहैबाय आइ गांजेमा गोसोम रानि आङो ना हमनो थांनि र' मा नोंलाय बेमारि मानसि मानो ना हमनो थांनांगौ जाखो आयै थेब्ला बिमाया लिंदोंहाय गावसा माने हाखरखौ सारदोंनो आंखौ हमनो लिंहरदों सेरसेसो मोनबाथाय फवाथामसो फाननोसै फवासेसो जानोसै आइ माबा आयै नोंना गुजुनाया बांद्राय जागोन नोंना लोमजानाया मोजाङैनो हामाखै आरो सानाय सुनायफोरखौ लानानै नों बोरै ना हमनो थांनो नागिरदों आं थांनि नों थांनो होनबाय औ आं थांगोन दे नोंना बबेबा बेमारा बांद्राय जाबा अबाव फैसा मोननो ओरैनोबा फैसा गैखाया सोरबाफोर रुवाथि नागिरफैबाथाय थाहैगौमोन आं माथो रावबो नागिरफैलाबो औ माथो रावबो सोंफैलाबो हाजिराफोर मोनबाबो मावगौमोन आं आयै दालाय आरो माइ गायनायबो गैया खोथिया फुनायबो गैया बेसर फुनाय टाइमावसो मोनसिगोन ना आयै औ आइ दाथ' जों गामिनि मानसिफोरना दासो देरहांदों बेसरफोराबो फुनोनो जाथ'वाखै माथो बुंबावनो आरो फैसाबो गैया थाखाबो गैया सोरबाफोर गुवाहाटिफोराव कम्पानियाव थांबाथाय थांगौमोनलां गद्रेज कम्पानि साबोन कम्पानिफोरावनो ओमफ्राय लाबो खबाया आं हमनो थांसै नाखौ नों था न'आवनो ओरैनो फैसा गैखाया बिनि सायाव आरो नोंनि बेमारा बांद्राय जाबा अबेनिफ्राय नायनो नुवाखै आदामोनाबो बेसेबा गाजा फैसाखौनो हरा उल्था लांनोसो नागिरो लाबो खबाया आं हमनो थांसै लागिबा नोङो न'आव ओंखाम सं मा ओमफ्राय ना दंसै नामा आयै औ आइ नाया दंसाबसोयो हमख'नो हानाय नङैखाय आंखौबो लिंहरदों सेरसेसो मोनबाबो फवाथामसो फाननो लांसै ओमफ्राय फवासेसो जानोसै जागोन दे आयै हमनो दि लिंदों बेखौनो बुहुद गिदिर सानना लानांगोन ना सेरसे मोनबाबो ना फवाथाम फाननो हाबाबो एसे खरसा मोनगोन ना थाव संख्रिनि दानो थांनांगौबा औ थांदो हमसिगोन खोना र' होमबालाय थांनि गथ'खौ बोरैबा मोनसेहाय आङो बिमा बिफाखौ बेनि अनगा रावबो नायखायाबो फिसाला सानैखौ जोनोम होनानै जेबो लाबखौनो मोनासै आङो थाइसे फैसा हरा उल्था लांनोसो नागिरो गथ'आसो रुवाथि थायै जोंफोरनो फैसा होयो उपाय गैया नोंखौ फरायहोनांगौमोनसो जोंफोरो नाथाय मा बुंबावनो आरो दे होमबा बैनाय ना जाखांबाय लोंखांबाय थांदो आरो जेबो गाज्रि गुज्रि मोननाङा दे
गुमै माखौ गाज्रि गुज्रा मोनलाबायनोब्रा बेसेबा मोजांसो मोनदों आं नोंसानाव फैनानै दे हरदो नाम्बारा नोंनानावनि नाम्बारा हरदो बावगारदोंमोन आं दे ला लिरना दे लिरदो दे 999999 मा नाम्बारानो 9 गोजा नामा नाम्बारा 9 गोजा माने माबा बिदिनो 99 दंसैलै बिनिया देनाय नाम्बारखौ खेबसे चेक खालामबावनाय र' बैनाय र' नों टेनसन लानाङा नायनानै खिन्थानोसै आं बैलाय 9999 दंखासै माथो लिरबायना 9999 एसेबां बुरजा 9 थायोमोन ना माथो 9आनो मोनबा मानि आंलाय दालाय मा मोनथिगौ मालाय कम्पानिफोरानो बिदि बानायबायबा दे ओमफ्राय लिरबाव 9आ मोनबा जाबायना ओमफ्राय माबा 00 जाबाय दे ओमफ्राय 33399 बाव जाबायना जाबाय दे होमबा हर थानो नामा हर थानोबालाय थादो आरो हर थायाबा थांदो माने उन्दुनो ओंखारसोबायलै आं आसोलफोर थाया मालाबा थागोन दे गुमै लिंनाय खेबसे माथो होलांनि नोंनानाखौ र' आगै अम्बिकी आगै आदामोना थांसैनो माथो फै मा खालामदों थांसैनो आदामोना आदामोना थांसै जारौ थांसै दे मालाबा फैलायगोन आरो दे होमबा थांदो आदामोना राजाखौ फुथुबाय दं र' नुदोंना खालि राजा अनसोगारो दा अनबाबो मा जानो लाब गैया अनबाबो आङो फानमारनोसै जिखिजाया बैनाय नोङो खबर लामार गथ' नागिरनाय मानसिखौ दे जागोन दे गुमै जागोन नोङो जेबो टेनसन लानाङा आरो बियो गथ' मोनबायबाबो आं गुबुन नागिरबावगोन ना गोबां मानसि दङ गथ' नागिरग्रा बिसोरल' नङा गोबां हिनजावफोरानो बाजा बाजि जाना थायोना आजिखालि दङ बिदिनो बाजा बाजि जाना थानाय गोबां मानसि दं नों टेनसन लानाङा बाजा बाजि औ जोंनिथिंजाय गथ' जायै मानसिखौ बाजा बाजि होनोलै नंगौ नामा बाजा बाजिसो होनो नामा मा बुङोथाय आंबो मोजाङै मोनथियालै बेफोरखौ बादो जिखि जाया खबर लादे दे होमबा बैनाय आसोल थांदो टाटा बाय बाय उन्दुनोसै आंनियावसो बांसिन नांबाय गावगाया मोनियाव मोननाय बायदि लोंखादों अबाव फेया जानो देनाय अबाव थांनो नागिरदों सकआव थांना फैदो र' फाखोसे दिनै माबा दाउ बेदर जानो लुबैसोदोंलै लाबोदे आधा किल'सो आदा लकेल दाउ लाबोदे जानो लुबैसोदों लकेल दाउ जानो जाब्बासो दाम गोसाखा दाम गोसाबाबो जानांगौब्रा मालाबा फैसा गैयालै आंनाव फैसा गैया मा फैसा गैया नोंनाव गेबगां गैयाथ' र' फैसाखौलाय अबेनिफ्राय मोनबाय थानो दाखालि फैखालिनो बेसेबा खरसा जाखादों माथो होमबालाय फैसा गैयाबालाय खामानिफोरखौनो मावहैदो हाजिराफोरखौनो आंथ' ओरैनो थाबाय थायो थांगोन र' थांगोन खालि थांगोन र' बुङो ओमफ्राय थांनायानो थाङा बेफोरबायदिबालाय बोरै सोलिनो हानो ओजों थाहैनायावनो मोजांमोन फैसा थायोमोन हरनोबो हायोमोन नोङो दा अबाव मोननो बिदिनो भिखारि रखमनो बेदर आधा किल' लाबोनो होदों फैसायानो गैयानो आजलते फैमारनाङामोनलै नोङो गेबगां आदा मानो फैमारखो बेयाव भिखारि जानो न'आव फैबाथाय माथो नोंहा जिर' बेलेन्ससो जायो बेसेबांथ' बाहेरायाव खामानि मावबाय थानोब्रा बालायलांबाय आं थांसैलै नोंसोरजों रायज्लायबाय थानो सम गैया आंहा नुदों नों दाखौ बेदर आधा किल' लाबोनोबो फैसा गैलानो सोर खर'आ फैनो होनाय बेखौ सोर खर'आ फैनो होनाय ओजों थाबाथाय 12,000 13,000 गाहाम मोनोमोन दा न'आव भिखारि जानानै बेनिखायनो फैजानो बायो आङो नंगौ दे गायदे जिर' बेलेन्स जामारो बेनिया न'आव फैबानो जिर' बेलेन्स जायो सोरबाफोर हाजिराफोर मावनो लेंबाबो थांनो बायो मा बुंबावनो आदाखौबो मा खि मोनजानोबा फैखो न'आव ओजों थानायावबा जोंफोर मोनजाबाय थायोमोन न' बेदरफोरखौ जाबाय थानो मोनोमोन दा न'आव फैबाय अबेनिफ्राय बेदर बायना जाहोनो हानो न'आव फैबाथाय आरो जिर' बेलेन्ससो जाखायो टुनटुलि फिसानो आदार हैनि र'
बेदर जानो लुबैबाबो बेदरखौनो जानो मोनला माथो। हेलौ बुद्रां, नों मानो फन हरदों? आंहा हौवाया दङ, मानो हरलाबायदों फन? दानि बावसो ओंखारलांदों, 1 सेकेन्डल'सो जाबाय। नों जुदि एसे सिगाङाव हरनाय मोनबा हौवाया मोनथिगौमोन माथो। जानला मानला बेफोरबायदि हरनाङालै बुद्रां, मानो बुंबाबो बुजि मोना। सरि हरफ्लांबायलै, माथो गोसोखांफ्लांबाय थायो नोंजों। रायज्लायदाव नोंजों रायज्लायाबा थानोनो सुखुला माथो। ओइ बुद्रां, मानो बेफोरबायदि बुंहै बाला? आं नोंनि गार्लफ्रेन्ड नामा? आं नोंनि एक्ससो, एक्स। एक्सबाबो गोसोखाङोब्रा। माबा, आरो ओइ आं हरगोन ना मालाबा नों मानो हरो दे? मालाबा नोंलाय माथो मैयाबो हराखै, बै दाखालिबो हराखै। आं हौवा गोनां मानसियालाय नोंनो हरबाय थानो हायो नामा? आरो आंहा सोलाबाना, न'आव खामानि दङ, रायज्लायबाय थानो सम गैया आंहा। दे दोन, न'नि मानसिफ्रा खोनागोन आरो नों माबा वाट्सएपआव मोनाबाबो फेसबुकफोराव मेसेज हरलाबाय दे। हरनाङा दे बुद्रां, अननानै मानो बेफोरबायदि? दा आंबो हाबा जाबाय, नोंबो हाबा जाबाय, मानोथ' सानफ्रोमबो रायज्लायबाय थानांगौ एनि टाइम? दाथ' जोंफोर लोगो बायदिसोना, सम रायज्लायगोन, खबर लालायगोन। दे गाज्रि मोनदोंबालाय हरा दे। नों मानो बुजिया बुद्रां? आंलाय मानो गाज्रि मोननो? दाथ' नोंजों आंजों लोगो बायदिसो। नोंबो हाबा जाबाय, आंबो हाबा जाबाय, नोंहाबो संसार जाबाय, आंहाबो संसार जाबाय। दा जोंफोर रायज्लायबाय थानो हायाना, आरो समायाबो दाथ' जोंफोर गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नंलाना, एक्ससो। एक्सबाबो गोसोखाङोलै, बावनोनो हाया माथो। सोर मानसिखौथ' बावलांनो हायो दे, बावनो हाखाया। बिदि होननानै आरो जोंफोर रायज्लायबाय थाबा जागोन नामा? दे दोन, आंहा खामानि दङ, ओंखाम संनो दङ। आंहा हौवाया बेदर लाबोयोनो, आंहा दानिफ्रायनो आलु सालु हाना दोनसै, मस्ला सस्ला देनोसै। आरो हरनाङा दे बुद्रां, आं हरागो लागि। जेरावबो हरनाङा, फेसबुकआबो हरनाङा, इन्सटाग्रामावबो हरनाङा, वाट्सएपआबो हरनाङा, टेक्स्ट मेसेजआबो हरनाङा। दे जागोन, गाज्रि मोननाङा दे। भुल जाबाय, सरि हरफ्लांना लानानै। नोङो हरागो लागि आं हरला दे। दे बेखौनो गाज्रि मोननाङा आरो दे।